Halo लोगोफोर मैया जोंना दा मेकआप खालामगासिनो जाथ'आखैनो आरो मैया दिनै फार्स्ट डे दिनै मिसिं गैला हगारबाय माने फिसामोनलै बेनिखायनो स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय ना दिनै फार्स्ट डे शुटिं शर्ट भिडिअनि थाखाय लादो आरो नोंथांमोना आलायखुंग्रि प्रडाक्शनाव नुगोन आरो स' गाइस नोंथांमोना गासिबो सार्च खालामना नायबानो जाबाय आरो भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब जरुर खालामना गाइस जि खालामदों गासिबो टुब्ला सिगांनाबानो जाबाय ना स' गाइस नायलांबाय थादो गासिबो हेलौ गाइस मेकआप होगासिनो हाँ शूटिंग हो गया उन्दुनो ओंखारदो उन्दुनो ओंखारदो जोंनिया केमेरामेना बिथाङा उन्दुनो ओंखारबाय थादो दे उन्दुनो ओंखारदो उनाव मोजां राव होलायसिगोन अके बरिया बरिया रेडि जादों आरो ना जोंनिया स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो बिथां जाबाय थालि जाबाय स' नैबे आरो लकेसना सोरबो दे एसे नङा सरि लोगो नै जोंना सोलिगासिनो एक्टिभिटिस आयौ हामा बेखौनो दायनाया बेबायदि आरो ना स' गाइस जों दायो नै गोदान मोनसे लकेसनाव फैफिनबाय नै दा दैनि मोनसे बेयाव दङ आरो शट लानाय स' गाइस दायो माबायदि नांखो दा माने दासो फार्स्ट आरो ना स' गाइस नोंथांमोना नायलांबाय था थ' मोनाबायबो एसे लानानै माबायदि फैयो आरो ना स' गाइस नायलांबाय था अके बिथाङा जाबाय एक्टर गाजेला माबायदि नांखो बरिया बिथाङा जाबाय हेल' मिथुन बर' अके बिथाङा जाबाय सेकेन्ड एक्ट्रेस केसा लागा बिनि उनाव आरो बेलेगखौ होना होबानो जाबाय बयबो अनसायदो लोगोफोर भिडिअखौ नायदो गासैबो ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामदोबानो जाबाय आरो ना